गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गारिआ चिराङाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि स्पेयार इन'भा गारिआ मैया फुंनि 9:50 समाव चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजा लामायाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव रावबो सुबुंनि खहा जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। रेशन कार्डनि मुङाव रां घुस लादों। रेशन कार्ड बानायनायनि मुङाव रायजो राजानिफ्राय लुथिदों 3,000-5,000 रां। दायो बे रां जाख्ल'ग्रा सुबुंखौ पुलिसआ खाबाय। रेशन कार्ड बानायनायनि मुङाव रां जानानै हमजानाय सुबुंनि मुङा सानखां बसुमतारी। फुड एन्ड साप्लाइ बिफानाव जुनियर एसिस्टेन्ट महरै सानखां बसुमतारीनि नखरनिफ्राय बाबलि बसुमतारीया साख्रि मावो। नाथाय साख्रिनि असिलायै क'क्राझार इउएन एकाडेमिनि साखाथियाव थानाय गंसे फार्मासिसआव रेशन कार्ड बानायग्रा खालामो सानखां बसुमतारीया। रायजो राजा आरो मुलाम्फागिरिफोरनि अजदजों पुलिसआ सं दाननानै सानखां बसुमतारीखौ हमो। रायजो राजा मुलाम्फागिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला रां लानानै गंसे फार्मासिसआव रेशन कार्डखौ बानायगासिनो दंमोन। रां होआब्ला रेशन कार्डखौ बानायामोन होननानै गोख्रों अजद खालामबावदों रायजो राजाफोरा। आसाम सरकारा 4,000 फरायसालिखौ बन्द खालामबाय। बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। उदालगुरियाव खुंनाय मोनसे जथुम्मायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया बाहागो लादों। जथुम्मायाव बाहागो लानानै आफादगिरि भुपेन बराया बुंदों, हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा गोदान फरायसालि खुलिनायनि अनगायै 1 बोसोराव 4,000 फरायसालिखौसो बन्द खालामबाय आरो 2,000 नि जौनि दखान खुलिदों। जुदि आसामाव बिजेपि सरकारा थाबाय थायोब्ला आसामनि इयुन जोलैनि सुबुंफोरा जौगाखांनो हानाय नङा। बिजेपिआ गादबनानै सरकार खुंनो गोसो जादों। बेनि फिथाइखौ दिनै मणिपुरनि सुबुंफोरा भुगिनांदों। बे जथुम्मा खुंनायाव मंगलदै लकसभानि बारग' एमपिजों लोगोसे रायजोनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बिसोरनि बाहागो लानायाव गोबां सरासनस्रा सुबुंफोरा 250 सुबुंफोरा कंग्रेस दोलोआव जइन जादों होनना बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा। बिहावनि न'आव आलासि जानो थांनाय सुरेश दास मुंनि सासे सुबुङा दैयाव गोग्लैना जिउ गोमादों। थांनाय 5 साननि सिगां कलाइगावआव बिहावनि न'आव फैना गोमानानै दंमोन। रङियानि सुरेश दास मुंनि सासे सुबुङा अखा फ्रि फ्रि हानायजों दमब्रा फोथार गामिनि शिब मन्दिर लांगोनानि जाम्फैयाव गोग्लैदोंमोन। सुरेश दासआ दै खमिनायनि सानथाम उनाव सुरेश दासनि बाइकखौ बोखांनो हादोंमोन। गोमानाय सुरेश दासखौ नागिरना कलाइगाव पुलिसनि हेफाजाबजों उदालगुरि आरो दरं एसडिआरएफ हानजायाबो गोख्रों नागिरदोंमोन। अब्लाबो मोनाखैमोन। सुरेश दासनि गोथै देहाखौ मैया फुंबिलिनि समाव बुथियामारि दैसायाव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। रायजो राजाफोरा बे गोथै देहाखौ गोमानाय सुरेश दासनि होनना सन्देह खालामदों। नाथाय बे गोथै देहाया सोरनि बियो रोखा जागोन पस्टमर्टम खालामनायनि उनावसो। मिथिनो मोननाय बादिब्ला सुरेश दासआ सिपाहिजाराव जेसिबि गारि सालायोमोन आरो हाबा खालामदोंमोन। दमब्रा फोथार गामिनि सासे आइजोखौ सुरेश दासआ थांनाय बुधबारखालि कलाइगाव दमब्रा फोथार गामियाव थांगासिनो दं होनना गावनि बिसिजोंबो फन रायलायदोंमोन। नाथाय बिनि उनावनो गोमाना थादों सुरेश दासआ। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दाबि,
अदालगुरिखौ लकसभा बियाब महरै दाफामफिननांगौनि सायाव गोबां बाथ्राफोर बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा चिराङाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव मोनसे खौरां मेल खुंनानै बिटिआरआव आगोलाव मोन 12था बिधान सभानि मासि आरो दायो मोन 15 बिधान सभा बियाब खालामना होनायनि थाखाय बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावहरदों बिथाङा। फारसेथिं लकसभा बियाबनि सायाव गोजोननाय मोनैखौ फोरमायदों। गुबुन फारसे बियाब दाफामफिननायाव इउपिपिएल दोलोआ बम गावनाय रंजानाय खामानिनि ओंथिया बे फारिलाइ दिहुननायाव प्रमद बर'नि सापर्ट दं होननानैबो बुंदों। बिथाङा लोगोसे बुंदोंदि प्रमद बर'आ हारिनि थाखाय थाबैनो बिटिआर केबिनेटनि जथुम खुंनो नांगौ आरो अदालगुरिखौ आलादा एमपि मासि खालामनो प्रस्ताब लानो नांगौ आरो बेखौ आसाम सरकार आरो बिसायख'थि आय'गनो हरोब्ला सोलायनो हागौ होनना आसा खालामनायनि सोमोन्दैबो बुंदों बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।